आसाम बेटेलियननि गाइलिपारा हेडक्वार्टाराव दोननाय बे मेसेजखौ बा बे खौरांखौ दिनै मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनदों आरो सोमावसारग्रा आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बेखौ लानानै दुखु मोननाय खुद्रिनाय रागा जोंनाय बिथांमोना फोरमायदों आरो सरकारनियाव माखासे कुइसन बिथांमोना दैखांदों। दा बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्पष्टयै बुंनो नागिरो जे रन्जन दैमारि एनडिबिनि जाय फाउन्डार प्रेसिडेन्टमोन सुक्तिनि उनाव बिथाङा जिहेतु 1 मासनि थाखाय बिथांखौ बेलाव होनाय जादोंमोन आरो सुक्तिनि उनाव बिथांखौ जेलाव दोनफिननाय जादों। जिहेतु बिथांनि जि केस बे केसखौ सुक्ति जानायनि सिगाङावनो सिबिआइ स्पेसियेल कर्टआ कनभिक्सन होनानै दोनदोंमोन। दा बेखाय जुडिशियेल आरो लिगेल पइन्ट अफ भिउ बै माखासे हाबाफारिफोरनि जि जेंना बे जेंनाया थानायखाय बिथांखौ जेलाव दोननाय जादों बेबायदि आसाम सरकार भारत सरकारा जोंनो फोरमायबोदों। नाथाय जों बुंदों जे केसा फोजोबनो थाखाय 1-2 मास 3 मास 6 मास नांनो हायो, किन्तु सागानगिरि आरो गासैबो एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा जेलनिफ्राय रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां दङ सेन्ट्रेल जेलाव आरो आसामनि गुबुन गुबुन जेलाव बिथांमोनखौ उदां खालामनांगौ आरो न'आव गोसो बायदियै थानो हानाय बेबस्था खालामनांगौ आरो केसा लिगेलि आरो जुडिशियेलि बे सोलिबाय थागोन आरो बे मोनसे समाव जोबलांगोन। दा बेखौनो जोङो दिल्लीनि डिसकासनावबो 16 तारिखआव दिल्लीयाव हम मिनिस्ट्रिनि डिसकासनाव बुंदों, आसामनि चिफ मिनिस्टारखौ बुंदों आरो मिडिया आरो गुबुन गुबुन जुथुमनायाव जोङो बे बाथ्राखौ सरकारखौ दाबि होबोदों, आपिल होबोदों। दा आसाम सरकारा बुंदों जे खोब गोख्रैनो रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनाय जागोन आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौबो दिनै बिथांमोना बधय बे मोनसे एजेन्डाजोंनो बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोदों जानांगौ। नाथाय जोंनि गोबां गौथुमफोरा दिनै मोनसे बाथ्राखौ दुखु मोनदों होननानै फोरमायदों जे बिथांखौ जे जायगायाव दोनफैदों बे जायगाया हाइजेनिक नङा, बे जायगाया थानो थाखाय सुइटेबल नङा आरो बिथांखौ हारसिङै दोननायनि थाखाय बेयाव माखासे सोंलु माखासे सन्देह बेखौ सिखारदों होननानै बुंदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ जों आपिल खालामदों जे जाहाथे बिथांखौ मोनसे मोजां जायगायाव दोनो आरो बिथांखौ जेलाव लांफिननायनि बाथ्रा गैया। गोबां आफादफ्रा बुंदों बिथांखौ जेलाव दोनहैफिननांगौ, बेयाव दोननाङा होननानै। दा जाय बिथांखौ दिनै बायजोआव लाबोखाबाय बिथांखौ फैबाय थानाय समाव सरकारा टेकआप खालामनानै पलिटिकेल इनिसियेटिभनि मोनसे प्रसेसनि गेजेरजों बिथांखौ बायजोआव दोननांगौ। खारन 7 जुनाव जि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टारनि लेभेलाव जि मोनसे रिभिउ मिटिं जादोंमोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव, जों जेब्ला जेलाव थानाय केडार आरो लिडारफोरनि बे मेटारखौ लानानै रिलिज खालामनांगौ होननाय मेटारखौ लानानै जों जेब्ला कुइसन खालामो बिथाङा बुंदों जे लिगेलि आरो जुडिशियेलि बे खामानिया जथेस्थ' गोब्राब, नाथाय मोनसे लामा दङ जे जोङो राज्यपालनि गेजेरजों राष्ट्रपतिनि गेजेरजों पलिटिकेल इनिसियेटिभआव जों समाधान होनो हानायनि लामाखौ जोङो लानो हायो आरो बे लामाखौ जोङो पलिटिकेलि भारत सरकार आसाम सरकार सिगनेटरि ज' लोगो नांनानै खामानि मावनांगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बेखायनो दिनै बिथांखौ जेरैबायदि जेराव दोनदों मोजां जायगायाव दोननांगौ आरो बिथांखौ जेरैबायदि लाबोबाय बिथांखौ लांदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय गासैबो खामानिखौ कमप्लिट खालामनांगौ आरो बिथांखौ जेलाव लांफिननानै दोननायनि बाथ्रा गैया होननानै जोङो सानो। दा बे बेलायाव गोबां बेले बेजे ओंखारदों। आं खावलायगोन जे जों बयबो एसे धैर्य हमलायनांगोन। मिडियायाव जोङो खुद्रिनो हायो बा जोङो माने रिसेन्टमेन्ट देखायनो हायो, बे जोंनि मोन्थाय गणतान्त्रिक देशनि। नाथाय बे बाथ्राखौबो नायनांगोन, जोंनि रिभिउ मिटिङाव बे बाथ्रायाबो सिखारदों जे जों जुदि बांद्राय दावराव दावसि खालामो, बांद्राय जों जुदि हैसे खालामो, दिनै जायफोरा भिक्टिम फेमिलि बै भिक्टिम फेमिलिया जुदि गोदानै आरो जुदि हाइकर्टआव सुप्रिम कर्टआव बा बबेबा लवार कर्टआव जुदि केस होयोब्ला आरोबाव नैबे जि प्रसेस भारत सरकार आसाम सरकारा नैबे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेलायाव दैदेनगिरिफोरखौ रिलिज खालामनायनि थाखाय जि मोनसे प्रसेसआव बिथांमोना एजेन्डायाव लानानै दङ बा हाबा मावनो नागिरदों बेयाव आरो बाधा फैगोन, होमबानिया जों बे खामानिखौ मावनो हानाय नङा। दा बेखायनो एसे धैर्य हमलायनांगोन आरो एकर्ड सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोनखौ जुदि ब्लेम होनानै खोथाफोरखौ बुंलायलायोबा खामानि मावनायाव जथेस्थ' आख' फाख' जायो। गासैबो खोथाखौनो मिडियायाव बुंनानै रिप्लाइ होनायनि माने सुबिदाजनक नङा।
माखासे बाथ्राया जिहेतु कनफिडेन्सियेल खामानिफ्रा सोलिबाय थादों बेनिखायनो सरकारा टाइमावसो बिनि माने रिप्लाइ बा टाइमाव बिनि जि इनिसियेटिभखौ होगोन होननानै बिथांमोना सानदों जानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुङो बिथांखौ मोजां जायगायाव दोननांगौ आरो हानायसिम गोख्रैनो बिथांखौ न'आव लांफैनायनि थाखाय इनिसियेटिभखौ लानांगौ आरो जोङो जेलाव दोनहैफिननायनि फेभाराव गैया खारन जों बिथांखौ बख'नोसो नागिरदों बिथांखौ जुदि जेलाव दोनहैफिननोबा बिथांखौ आरो सोर बख'गोन दा बेनिखायनो बेफोरबायदि मोनसे बिब्रिबां माने बाथ्राफोरखौ जुदि जोङो बुंलायलायोब्ला बे एसे गोनो गोथो सोमजियो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखिनि